गिबियाव बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै आं आंनि भिडिअनि गेजेरजों बे ससियेल मेडियायाव रन्जिता मोसाहारिया खारदों, मोनाखै, फैफिनाखै बेफोरबायदि ससियेल मेडिया गोसारबाय थानायनि क्लियारिफिकेसन आं होनो सानदों आंनि भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांदो। बिथां रन्जिता मोसाहारिया न'आव फैफिनबाय आरो बे फैफिननायनि खौरांखौ बयबो जाहाथे मोनथिथों, बेनिखायनो आंनि बे चेनेलखौ बयबो शेयार खालामनानै होदो। दे। खुलुमबाय बयनिसिमबो। आंहा दाखालि 1 तारिख खालि आङो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। एसे न'आव प्रब्लेम जादोंमोन, दावराव जादोंमोन हौवा हिन्जावनि गेजेराव। बेनिफ्राय आं ओंखारलांबा जा हौवाया ससियेल मेडियायाव हेगारना होदोंमोन। बे रखम जेरै मानसिफोरा सानदों बेबायदि नङा। आं हौवा गारना थाङाखै आरो रावजोंबो थाङाखै। आङो गथसाफोरखौ गोसोखांनानै आङो निजायनो हौवाखौ फन हरनानै कल खालामनानै आं निजायनो न'आव फैफिनबाय। बेनिफ्राय मानसिफोरा जेरै गाज्रि बुंदों, कमेन्ट होदों, बेखौ आं जोबोद दुखु मोनदों। मानो होनब्ला आं बे रखम रावजोंबो खाराखै। आं फैफिनबाय न'आव। आं दा गथ' हौवाजों जोङो मोजाङै, जेनेबा आं खारन दोङो मानि थाखाय थांदोंमोन आङो। हौवाया जेनेबा गेजेर आंखौ टर्चार खालामबाय थायोमोन। लोंनानै माबानानै आंखौ रायोमोन, माबायोमोन। बेनिखाय आङो कन्ट्रल खालामनो हायियाव आङो साइड जादोंमोन आरोना एसे। माहाय जाहाथे माहाय बुजिथों, बेयाव जाहाथे उनाव आंखौ बेयाव बे रखम खालामनाङा होननानै, बे रखम खालामनाय नङा होननानै आङो साइड जादोंमोन आरोना। बेखिनियानो।